Kumaglangwa unconsciously because are nanglang. Gakono होनाय नङा. Similarly बेबायदिनो जोंनि जिबनावबो जोंहा गोबां खांख्राय leaders दं दिनै जोंनि मण्डलियाव जोंनि बर'फोरनि गेजेराव. जेब्ला जोङो आत्मायाव गोख्रों जानो नागिरो, जेब्ला प्रार्थनायाव गोख्रों जानो नागिरो, आरो बोसोनाव जों जेब्ला गोख्रों जानो नागिरो, prophetic anointing or discerning spiritआव जेब्ला जों गोख्रों जानो नागिरो, बोख्लायनोसै. आंसो लिडारा नों नङा. नोंसो बिदि नङा. ना जोंनिया बेबायदि बहुत जाज ना बिसार खालामग्रा जोंनियाव फैदों. मोनसे मोननै स्क्रिप्चार मोनसे मोननै बाइबल quotation लागोन. बेबायदि बुंदोंहाय जोंनि स्पेशेलि उदालगुरियाव बेबायसाया बुंदों दै. गोबां भाव बायदि फैगोन माबा मा होनलाय नंखाय भाव बायदि फैगोनलै ने नोंसोर बेबायसा दाजालै दै नङाबा नोंसोरखौ मण्डलनिफ्राय एरख'गोन राइट मण्डलनिफ्राय एरख'गोन. आं दिनैसिमालाय नुवाखै बाइबेलाव आंनि बाइबेला 66 बुक दं 66 लेखा आङो probably 50 बारनि बारा जाबाय आं बेखौ फोजोबनाया. खबर आं फोजोबबाय फरायनानै. खिन्थु दिनैसिमालागै नुवाखै आं सासे मण्डलिनि सासे मानसिया बोरैबा गोरोन्थि मावोब्ला बेखौ मण्डलिनिफ्राय एरख'नांगौ. ना नोंथांमोननि बाइबेलाव दं नामा? जुदि बाइबेलाव गैया आं मिन्थिया बबेनिफ्राय मोनखो बिथाङा. आं बे बिथांमोनखौ बुंनो नागिरदों नोंथांमोना Pharisees आरो Sadduceesफोर. Pharisees आरो Sadduceesफोर. Pharisees Sadducees माने मा? Pharisees Sadduceesफोर माने मा? मथिनि तेसयदा मथिनि the book of Matthew chapter 23 verses 13 इसोरनि बोसोना बुंदों. Religious leaders फोरखौ दिनै इसोरनि बोसोना जोंनो बिराद मोजाङै बुंदों. ख्रिस्ट'नि फिसायारि फिसाफोर दिनै जोंनि इसोरनि बोसोना बुंदों किंडम बियारार्स फोरनि थाखाय इसोरनि रायजोनि फिथाइ थायग्राफोरनि थाखाय इसोरनि बोसोना बुंदों. मथिनि तेसयदानि 13आव गोख्रै फरायनो हाबाब नोंसोरा गोथार लिरनाय गोरोंफोर. हाबाब नोंसोरो दे बुं फराय. गोथार लिरनाय गोरोंफोर आरो फारिसाइफोर दिन्थिफ्लाग्राफोर नोंसोरो सोरगोनि रायजोखौ मानसिफोरनि सिगाङाव सोरगोनि रायजोखौ मानसिफोरनि सिगाङाव फांथेयो. मा खालामो? फांथेयो. मा खालामो? मा खालामो? मा खालामो? फांथेयो. दिनै मिशन हल्डार्सफोरखौ बुंदों. दिनै जोंनि प्रेजेन्ट एज कन्टेक्सआव इसोरनि बोसोना जोंनो बुंदों जुदि इसोरनि रायजोखौ फेहेरहोयै मानसिफोरखौ बुंदों. दिनै बाव इसोरनि बोसोना बुंदों नोंसोरो फेरिसिसफोर नोंसोरो सदुसिसफोर नोंसोरो सेक्टफोर बेखायनो नोंसोरो मा खालामदों इसोरनि रायजोखौ नोंसोर मा खालामदों फांथेदों बन्ध खालामदों. बन्ध কৰি দিছে আপুনি ঈশ্বৰৰ ৰাজ্য বৃদ্ধি কৰিবলৈ দিয়া নাই. সেইকাৰণে ঈশ্বৰৰ বাক্যই কৈছে তাৰপিছত বিনি উনাव नोंसोर गावसोरबो सिगाङाव हाबा नोंबो नोंथाङाबो आरो पवित्र आत्माथिं नोंथाङाबो जौगाया आरो बेलेगखौबो जौगानो होआ. प्रफेटिक anointingआवबो नोंथाङा थाङा मिथिया बुजिया मालाय जानायखौबो नोंथाङा बेबायदि इच्छाखौ खालामा. बेखायनो मा बुंदों? आरो हाबनो इच्छा जानायफोरखौबो मा खालामदों? नोंसोरो हाबहोआ. जोंखौ जा रेभेलेसन मोनालासेनो जोंनि मण्डलिनि गिदिर गागिफोरा मा बुङो? हालेलुया मिशन दाथा बिसोरो नंखाय भाबो बायदि मा होनो फल्स प्रफेट्स न प्रफेट्स एन्ड प्रफेटिस. दिन्थिफ्लाग्रा. थेंक इउ रेभारेन्ड. दिन्थिफ्लाग्रा. who are you to judge? नोंसोर माने बिसार खालामनो नङा. गावबो थाङा गावबो प्रार्थना खालामग्रा नङा आरो बेबायदि सिखारनाय मानसिफोरखौबो सिखारनो होआ. खांख्राइनि आत्मा दं. बिदिनो
खांख्राइ crab spirit होनना बुङो खांख्राइनि आत्माया मा मोनसे थिं माबायाव मा होनना बुङो बर्तनाव मोनसे थिङाव जुदि सोनानै दोनो ना गोदोनि दिनाव माइ मनुआ मोनखांनायनि उनाव एकदम माने खांख्राइ गुदुङाव माने किब्रि बुथेथियाव थाना जोंहा जेबोनि हालेलुया praise the Lord मण्डली जिसुनि थैजों बायजानाय बिश्वासिफोरनि गेजेराव मोलेले नङा खोमसि थाग्रा नङा गोसो खुद मोनबाय थाग्रा बेबायदि नङा जों जेब्ला जिसुआ पिटारखौ बुङो हे मिस्टार पिटार ओरै फै दङ सार ना राब्बाय होनना बुङो दिनै जोंनाव बेबायदि जानांगौ जिसुआ जेब्ला नोंखौ लेंबाय आरो बे जायगायाव थानांला मानो होनोब्ला पबित्र आत्माया नोंथांनि थाफियाव थानांगौ गोख्रैनो अरा जोंनांगौ थाब गसंनांगौ ओंखायनो इसोरनि बोसोना दिनै बुंदों I will not die but live and I will proclaim the word of the Lord फोरबोनि खामानिफोरखौ आङो घोषणा खालामगोन होननानै इसोरनि बोसोनाव बुंदों मानो घोषणा खालामगोन इसोरनि रायजोआ बोसोनाव नङा बरायनानै होगोन आरो नैथियाव थैनाय नङा नोंथाङा जुदि केन्सार जादोंबा केन्सारखौ जिसुनि मुङै होखारनांगौ हालेलुया जुदि पेरालाइजनि आत्माया नोंथांनाव दङबा दिनै नोंथाङा बुंनांगौ पेरालाइजनि आत्मा आंनि देहाया जिसु थायो नोङो गोजान जा बुंनांगोन जुदि नोंथांनि स्किनाव माने बिगुराव जुदि बिगुरनि बेराम दङब्ला नोंथाङासो होखारनांगौ मानो आं फोरोंगासिनो दं इसोरनि बोसोनखौ जों गासैबो बुंनि हालेलुया हालेलुया बुंनाय लोगो लोगो सैताना गावनि बे थाफियाव थानायखौ होखारना थानांगोन हालेलुया मिथिगौ ना नोंथांमोना जेब्ला पबित्र आत्माया नोंथांनियाव थायो बेखौ मा बुङो थाफि ना राइट थाफि राइट पबित्र आत्माया जेब्ला नोंथांनियाव थागोन दुंगोन जिराय स्कुटि सलायो सान्दुङा 1 घन्टा थानानै नोंथाङा जिरायले मा जागोन हा जेब्ला नोंथाङा सान्दुङाव स्कुटिखौ दोननानै जेब्ला जिरायगोन थाफिया मा जागोन खामगोन नोंथाङा जिरायनो हागोन आयाव बागदावलायगोन ना मानो बागदावगोन गरम इसोरनि हुबुरता प्रसाद खालामनायाबो बिदिनो गरम थान्दा नङा थोख्रेब जिफ्लेफ्ले मोलेले बिदि नङा गोसोआव लाखिगा हालेलुया जों